हाथाइसालि गलाफ्राव मुवा बेसादफोरनि बेसेना दायो सोंदावनो हायै बायदि जादों। जर'खायै मैगं थाइगंनि बेसेना दायो आसामाव 2 गुन बारायनायाव सुबुंफ्रा जेंनायाव गोग्लैदों। बेखौ मख'नाया गोनांदि हाथाइसालियाव 100-500 रांनि मैगं थाइगंआ दायो मनायानो बुंस्लाबा। आलु, सामब्राम, टमेट'निफ्राय लानानै गोबां मैगंफोरनि बेसेना दायो अर जोंब्लावदों। जाहोनाव जानाय बाहायनायनि फारसे सरासनस्रा सुबुंफ्रा गोबां साननो गोनां जादों। गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे बिटिआरनि क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि हाथाइसालि गलाफोराव मैगं थाइगंनि बेसेना दायो गिलु-बालु बेसेन बारायदों। बेसेन बांनायखौ लानानै दायो सरासनस्रा सुबुंफ्रा संसार जानायनि फारसे साननो गोनां जादों। मानोना बे अखानि बोथोराव मैगं थाइगं मुवा बेसादनिफ्राय फैसाया बेसेन गैयै बायदि जानानै फैदों। मुवा बेसाद आरो मैगं थाइगंनि बेसेन बांनायखौ सरकारा होबथानायनि गोख्रै राहा लानांगौ होननानै सरासनस्रा सुबुंफ्रा दाबि खालामदों। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा-आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।